हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइथाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै थ' रायजोफोर दिनै आं जाय बाथ्राखौ रायज्लायनो नागिरदों बे बाथ्राखौ हयथ' नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बा माखासे निउस चेनेलनि गेजेरजों नुखाबायबो आरो खोनाखाबायबो दा बे हिसाबैनो आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होनांनाय नंला होननानै आं सानबाय दा बेखौ लानानै आं दिनैहाय मानि थाखाय रायज्लायफिननो नागिरदों बेनो जाहैबाय रायजोफोर माने जोबोद साननो गोनां जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद माने लाजिथाव होननानै आं सानदों आरोखि मानोना जोंनि बिटिआरआव जोंनिनो गभर्नमेन्ट थानानै बा जोंनि बर'निनो दैदेनगिरिफोर थानानै बा दिनै जोंनि बर'निनो माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिआरखौ दैदेननायावबो जुदि बेबायदि मा होनो घटनाफ्रा जादोंब्ला बियो खुब लाजिथाव आरो दुखुनांथाव आरो बिनिफ्राय लाजिथावसिन जेबो थाया होननानैसो आं दिनैनि समाव बुंनो नागिरदों रायजोफोर मानोना रायजोफोर बेनो जाहैबाय माने दाख्लै थांनाय बावैसो समफोरावहाय जोंहा बे सेरफांगुरि आरो मा होनो पाटगावनि गेजेराव थानाय जे आथियाबारि थिनालि होननायनि सा ओनसोलाव थानाय जायफोर गामिफोर बे गामिफोरावहाय जोङो लोंनाय दैनि खुब माने आंखाल जादोंमोन होननानै जों खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों दा बेहाय माने लोंनाय दैखौथ' माखासे मा होनो जोंहा दावराव देख्रेब नार्जारिनि नाजानायाव बा बिथांनि माखासे मा होनो अननायजों रायजोफोरनो माखासे लोंग्रा दैखौ माने जोंहा पाब्लिक हेल्थनिफ्राय हयथ' साप्लाय हैदों आरो बयबो रायजो राजाबो नुदों दा बे थांबाय बेनि गेजेरावनो मोनसे घटना जाबावदों जोंहा रायजोफोर बे जाहैबाय माने जाय बिथांमोना सानै आरोखि दा बिथांमोना माने गावसिनि गामिजों फैग्रा मोनसे दै दङ नालाय दैसा बायदि दा बे दैया माने बोहैयाखैमोन बा जियाखैमोन जाहैबाय आरोखि दा बे दैया मानो देग्लाय दासिमबो बोहैयाखै बा दासिमबो जियायबोआखै होननानै खर'आव नायनो होननानै थांदोंमोन दा बिथांमोना थांनाय समाव थांनानै नायबाय दा बे समावनो माने आथियाबारि थिनालि फरेस्टनिफ्राय माखासे मानसिफोरा बिथांमोनखौ लोगो मोननानै बिथांमोनखौ हमनानै लाना फैदों आरो लाना फैनानै बिथांमोनखौ अफिसाव बुदों आरो सेबलाय रोगांलाय खालामदों आरो बिथांमोनखौ बावनो हरसे दोनदों आरो बिथांमोनखौ हरसे दोननायनि गेजेरजोंबो बिथांमोना गोरलैयै हगाराखै बुसे बुनानैब्लाबो नाथाय बिथांमोना थाखा दाबिबावदों बेनो जाहैबाय सासेयाव 1 लाख रां जुदि होआब्ला नोंथांमोनखौ जेलाव हरनाय जासिगोन होननानै बिथांमोनखौ सिगिबाय दा बिथांमोना गिनायजों बुजानायजों बिथांमोना राजि जाबाय जे हानायखिनिखौ बिथांमोना होनोसै होननानै दा सासेयाव 60,000 रां होनायनि उनावसो बा रां मोननायनि उनावसो आथियाबारि थिनालि फरेस्ट अफिसनिफ्राय बिथांमोनखौ हगार हरदों आरोखि दा बे घटना दा बियो बेसेबां लाजिथाव आरो बेसेबां साननो गोनां आरो बेसेबां दुखु नांथाव रायजोफोर बे जाथाया नङा होमबा दिनै दाय गैया फोदो गैया बिथांमोनहा दैसो नायनो थांदोंमोन दा बे दै नायनो थांनायावनो बिथांमोना बेबायदि अलखदाव गोग्लैबाय अब्ला बेसेबां साननो गोनां आरो बिथांमोनखौ खोनानाय बायदिब्ला सासेयाथ' माने केरेला बहाबा खामानि मावनानै जाबावग्रासो दा बिथांमोन बायदि गोरिब गुन्द्राखौनो जुदि बेबायदि खालामोब्ला जों अब्ला गोजोनखौ बहा मोनखो रायजोफोर गोजोन सान्थिया जोंनि बिटिआरआव बहा फैखो बेनो नामा जोंनि बिटिआरनि गोजोन सान्थिया दिनै बर'आनो बर'नि जायगायाव दिनै बर'आनो बिटिआरआव गोजोन गैयै थासारि मानो खालामजाखो नङा होमबा दा बेखायनो आं बुंगोन दिनैनि समावहाय जोंनि बिटिआरनि जायफोर दैदेनगिरि दानि रुलिं गभर्नमेन्टनि जायफोर माने बिबानाव थानायफोर बिथांमोना खुब लाजिनांगौ आरो खुब बेखौ माने साननांगौ आरोखि जे बिथांमोन थासेयाव दिनै बेफोरबादि मानो जानो मोनखो नङा होमबा दा दिनै बुंनो थाङोबा बिटिआरनि CEMआबो जोंनि बर'निनो मानाव गिदिर प्रमद बर' सार आरो जोंहा बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआबो जोंहा बर'आनो रन्जित बसुमतारी सार दिनैहाय बिथांमोन थानायाव
दिनै जोंनि बर'आनो मानो बेफोरबायदि जानो मोनखो बा मानो खालामजाखो नङा होमबा नोंथांमोना बुंबाय थायो खुगायाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय दा बिथांमोना बेबायदि हमजानानै बुजानानै बा दाय गैया फोदो गैया थाखा फोनांजानानै न'खरनि मोसौ मोसा हा हु फाननानै थाखा होनानै गावखौ बासायनाया बे मोनसे गोजोन जाबाय नामा बे मोनसे माबा मा होनो सान्थि जाबाय नामा तो बे आरोखि रायजोफोर जोबोद दुखुनांथाव ओमफ्राय आं दा बेखौसो खावलायनो नागिरदों जे बिथांमोना बुंबाय थायो जे जाख्ल'नाय गैयै मोनसे सरकार जाख्ल'नाय गैयै सरकाराव दिनै मानो घुस लानाय सरकार जाखो बा दिनै मानो बेबायदि थाखा लानानै हगारग्रा सरकार जाखो आरो दाय मावदों बिथांमोनखौ दाय मोनदों मानिबाय आं बिथांमोना जुदि दाय मोनदोंब्ला बिथांमोनखौ डाइरेक्टलि आयेन बायदियै आयेन मथे बिथांमोनखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा हो बिथांमोना मा पानिशमेन्ट मोननांगौ बिथांमोनखौ मोनहो नाथाय बिथांमोना दाय गैया फोदो गैया थाखा जानो बुद्धिजों बिथांमोनखौ हमनानै लाबोबाय सिगिसखौ बुख्रुब सुख्रुब खालामबाय दा बिथांमोना थाखा मोननाय लोगो लोगोसो बिथांमोनखौ हगारबाय बे मोनसे आयेन जाबायना बिटिआरनि बे मोनसे आयेन ना बिटिआर सरकारनि ना मा बबे सरकारनि आयेन जाखो बेलाय आरो मोनसे खोथाखौ बिथांमोना बुंबावदों जे बै समफोराव आरोखि माने जाय बिथाङा थाखा घुस लागोन जाय बिथाङा थाखा जागोन बे बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामगोन बे बिथांखौ साख्रिखौ दाननो हागोन दिनै हागोन ना हाया बिथांमोननि साख्रिखौ दानना होनो जे दाय गैया फोदो गैया जे बिथांमोना बेबायदि थाखा फैसा माने होनांदों बा थाखा फैसा मा होनो बिख्ल' जादों दा बिथांमोनहा थाखा जाग्रा बा थाखा लाखिग्राफ्रा दिनैनि समाव सासपेन्ड जानाङा ना जानाङा रायजोफोर आरो दिनैनि समावहाय बिथांमोना साजा मोननांगौ ना मोननाङा रायजोफोर दा बिथांमोनखौथ' सासपेन्ड खालामथारनांगौ आरो बिथांमोनखौ आयेननि राहा लानांगौ बिथांमोनखौ जेरैबाबो आयेननि गेजेरजों साजा होनांगौ आं बेखौ खावलायबाय आरोखि दिनै बिनि सायावहाय मा बिजिरनाय होगोन प्रमद बर' सार आरो फेरेंगा सारमोना बे गिदिरथार सोंथि जानानै थाबाय रायजोफोर फैगौ समफ्राव बिथांमोना बिनि सायाव एक्सन लागोन ना लाया जोङो नुलांबाय थासिगोन नायलांबाय थासिगोन आरो आं बेखौनो खावलायबाय बिथांमोनहा बिनि सायाव डाइरेक्टलि एक्सन लानांगौ खुनु खोथा गैया माने दाय मावदोंब्लाबो मावाखैब्लाबो दायनिगिरिखौ जुदि दाय मोनब्लाबो बिथांमोना दायनिगिरिखौ थाखा जानानैबाबो हगारगोन नङा होमबा दा बिथांमोन बायदिखौ दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानो साख्रि होदों बिथांमोनखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानो दोनदों दा बे आरोखि रायजोफोर बेखायनो आं जोबथारनायाव खावलायनो लुबैदों जे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ बिथांमोननि सायावहाय गोख्रों एक्सन लानांगौ आरो बिथांमोननि सायावहाय आयेननि राहा लानांगौ आरो बिथांमोननि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ लानांगौ होननानै आं दिनै खावलायबाय आरोखि थ' रायजोफोर नोंथांमोना बिनि सायावहाय मा बिजिरदो आरो बिजिरनायनि गेजेरजों नोंथांमोनाबो माखासे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै हर बा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जाहाथे नोंथांमोननि माखासे कमेन्टनि गेजेरजोंबो आं माखासे मिथिनो हायो बा बुजिनो हायो बेखिनियानो रायजोफोर स' भिडिअआ गोलाव जाबाय आं बेखिनियावनो दोनथ'नो लुबैयो स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि